ओमफ्राय लोगोफोर निउ इयार होननानै माने बांद्राय गोसोखौ हगारसारनाङा बा बांद्राय माने हेपि होननानै बांद्राय हेपि गोजौ गाखोनाङा लोगोफोर गावबा गावनि जिउखौ माने जिबनखौ सेभ खालाम गारि मथर सालायनायाव एसे आन्दाज खालामनानै सालायबानो जाबाय लोंनाय जानायाव एसे आन्दाज खालामनानै लोंबानो जाबाय लोगोफोर निउ इयार होननानै एकदम हगारसारनाङा आरो लोगोफोर जिबनखौ माने एसे बासायनो नाजा लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो जाहाथे नोंथांमोनाबो एकदमबारे बे गोदान बोसोराव हेपियैनो थांजोबो लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर हेपि निउ इयारनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो इउटुब फेमिलिफोरखौ गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय दिनैयो माने हेपि निउ इयारनि मोनसे पार्टि बानायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि पार्टि बानायो आरो आसा खालामो बे गोदान बोसोराव नोंथांमोननि न'खरनि गासै अल फेमिलियानो माने मोजाङै मोजां थाङो लोगोफोर जाहाथे बे गोदान बोसोराव ओमफ्राय लोगोफोर दिनै आं मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आंहानि बिजावजालिया बोरमा आदि लाबोदोंमोन ना इखौ दिनै माने हाबा होबाय लोगोफोर नै नायबानो जाबाय गावनो हारसिंनो फैदो मालाय बोराय आइना ओमफ्राय हाबा जागासिनो दायो लोगोफोर थाबनो माने जोलै मोनसिगोन जोंहा बिराद मोजां बिजावजालिया लाकि ओमफ्रायो दिनैयो माने निउ इयारनि एसे पार्टि खालामसै लोगोफोर न'आवनो दाथ' आरो गोजान थांनानै बा मा पिकनिक जानानै माने भिडिअ हगारनो हाया लोगोफोर ओमफ्राय न'आवनो थानानै माने बिजावजालिफोरजों जमा जमा गथ' गथाय एकदम सेलाय बेलाय गाबलाय खुलाय आरो लोगोफोर ओमफ्राय पार्टि मोनसे खालामनो नागिरदों ओमफ्राय माने सानैसो आलासिबो लेंहरदो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै बिजावजालिया ओजाहा दाउ लकेल एवहानदो लोगोफोर नै बिमाखा दाउ लकेल गोजा आरो दंबावोसो लोगोफोर ओमफ्राय माने मैयानि जे आं भिडिअ होदोंमोन लोगोफोर माने दाउआ जा बेराम जादों आरो ओमफ्राय मैयायो थैनाय माखाखौथ' मैयायो जायासैयानो बेलेगफोरासो जाबाय नालाय ओमफ्राय दिनै माने गोथां हमनानै माने बुथारजोब्बाय लोगोफोर नै दाउ लकेल एवनायाबो जानोसै लोगोफोर नै ओमफ्राय ओजाहा आरो साहाबो फुदुंगासिनो ओजोंहाय माने बिजावजालि 4 नाम्बारा फिथा एवगासिनो लोगोफोर आलासिफोरनि थाखाय ओमफ्राय माने जोंहा आलासि फैगोन नालाय आलासियानो जाहैबाय जोंहा माने आइनि जा बिखुमजोनि बिदा आरो सानै फैदो बिसोरो बोराय आरो बेसोरा ओमफ्राय दिनैयो माने लेंहरदो आरो जानुवारियावनो माने बोथिसे जोंजों लोगोसे जाफाथि ओरै होननानै ओमफ्राय नै बिजावजालिया फिथा एवबाय दं लायलांबाय ओमफ्राय एवबावनो दंबावोसो आइनो माइब्रा लोगोफोर माइब्रा गोसोम नालाय एसे गोसोम आरो फिथाखौ माइब्रा गोसोमनि नालाय आलासिफोरा मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंहानि आइनि आरो आइ बिखुनजोनि बिदामोन बिसोरो सानैबो ओमफ्राय बिसोर सानैल' फैदो आरो साथाममोन ना आइ साब्रैमोन सासे थैबाय सासे थैबाय ओमफ्राय साथाम दं दा ओमफ्राय बिसोर सानैयाल' आलासियानो फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै साहा होनोसै फिसाजो फै सालु फै गिरबाय गथ'जों गथायजों जाथेरनोनो मोना लोगोफोर साहाबाबो गुसुसो होनांगौ जायो मिथाइबाबो जाथेरनो मोना मालाय गावसोरा साखौ फाखौ बिमाफोरा मा मोनजागोन गावसोरा साथुर ओमफ्राय लोगोफोर आं माने दाउ लकेल एवबाय दं आरो ओमफ्राय ओरैहा बिजावजालिया 3 नाम्बाराबो दाउ लकेलखौनो एवबाय दं दाउ लकेलखौ मोननै एवदो लोगोफोर ओमफ्राय दा आरो अमा बेदरजों बिलाहि आरो संबावनांगौ दङ लोगोफोर दा मोनखांबाथाय नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आङो मा संखो दाउ लकेला मोनबायानो नै लोगोफोर ओमफ्रायो दुन्दिया एसे गारना होनोसै टेस्टि नुखाबाय आरोना लोगोफोर नै ओंख्रि ओंखाम संनाया मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संदो एसे देखायना होलांसै आङो दाउ एवनायाबो मोनबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय आलासिफोरनो जाहोनो होननानै रानबायबो नैबो दाउआनोमोन लोगोफोर मोननै एवदो आरो नै जाबाय बिमामोन नालाय इखौ आलदा एवदो ओजोंहाय आरो सासे अमा बेदर एवनायाबो मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय दालिसो संबाय लोगोफोर खारदै खुरदै संबाय थाला होननानै दालि जहल संबाय गोदान बोसोरनि एसे फाजाफोरजों एसे लानोसै लोगोफोर ओमफ्राय नै थाइनै सोखाबाय जुमायखौ जौ फिथाइ लोगोफोर जौ फिथाइ
जौ गिसिसो लोङो लाल लोङा बियार लोङा होनलाय लकेल माइरं माबाहाय लोगोफोर जौ गिसिखौ माने लकेलखौ इसे लायो आरो बांद्रायथ' हाखाया नै नालेंखरानो बारा थिग नङा जौ गोरान लोंबाथाय दुब्ला उन्दुना थानांगौ जायो लोगोफोर ओंखायनो जौ गिसिखौ इसे लायो आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे निउ इयारनि एसे लानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो लागोन ना लायाखै माबानि निउ इयारनि वेलकाम खालामदो बयबो निउ इयारखौ लानो लाया दिनै लाया जायो गोरानसो लायो आं गिसिलाया हनै मानसियानो टिपापा गोरानखा आरो गोरानसो लाबावनो ओंखारलायो माबायदि गोदै ना गोदै खम लोगोफोर ओंखामफोर खुरना होनोसै आलासिफोरनो मोनालाय लांबायबो नालाय बोराय मानसि बेसे नेबाय थानो जाबाय दे जासाबदो आबामोन माबोरै जाखो ओंखाम ओंख्रियाबा जासाबदो आरो दालिसो संबाय हेलौ नोंखौनो बाजाराव थांबा माला फैबावगोन फैनोथ' हाखालानो सासेयाथ' खारखुमादोंसो सासेखौबो लिंना लाबथारनांगौ